हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर दा आं दुगैखांबाय ओमफ्राय खानाय थानाय खानलायासै आरोना दिनै समबारबो ओमफ्राय बाथौआव आङो अर होनो सानदों। आहा गोबावबो जाबाय नालाय लोगोफोर बाहेरायाव थानाय हिसाबै ओमफ्राय बेखायनो दिनै आङो आरामसे दुगै लोबै बाथौआव अर होनो सानबाय दिनै। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा आङो रेडि बाथौ साफा खालामसै। माने अखा हाबाय थानायनि जायगायाबो दैलेले बेखायनो आङो हाजों लिरासै माने दै गोथार लानानै स्र' लिरस्रांबाय आरोना लिरस्रांबाय। ओमफ्राय दहाय आफा बाथौ बोराइनियाव दिनै आं आलारि बाथि होनानै स्रां मोनबाय आरोना गोसोखौ। आहा बेलेगाव थायोब्लाबो दिनै दिन बाराय लानानै होखायो आङो, थेवबो न'आव फैनानै होनाय बायदि मोजांसिन जाया नालाय दा होखांबाय आरोना आं। लोगोफोर जोंहा नैबे आफा बोराइ बाथौनि अनगायैबो माने इसिं अखं दङ, ओमफ्राय बेनिफ्राय बारियावबो दंबावो आरोना। बुरजा जायो आरो जोंनिया, ओंखायनो गोबाव टाइम लायो। दा नै नोंथांमोननो आङो थारैनो शेयार खालामबाय। बाथौ फोसाबनाय समाव अखा हायाखैमोन आरोना, मोजाङै मोजां आं होनो हाबाय। बे समाव माने अखा हानाया द्रप थाथ'दोंमोन, ओमफ्राय दा नै फ्रि हाफिनबाय आरो लोगोफोर। खन्थाइमोननि दाउलाया लानानै थांसै जों, हमनानै लानो थांसै दे। नै हमजाखासिगोनबो बे, बेयावसो थायो बियो। अबेदि थायो माथो बेयाव थाखो? नै बिबु जियावसो गाबाय। बेलेगैसो हमनानै जानांसिगोन नै होमबालाय ना। सोर जौसिन? माथो खोमसि नुबाय गैला नै। खन्थाइया दिदि नालाय एसे जौसिन आरो एसे दिदिखायनो। ओमफ्राय बेहा नोंनि आगै नालाय एसे खमसिन आरो नै इसिबांल', मिथिबाय? अनसायल' मा बानायदों? मा बानायदों नोंहा? मालाय बिस्रा बिब' बिनानाव सानैजों नै 1 2 3 नाम्बार्स फरायगासिनो दं नै। ओरै नाहरदो खन्थाइ एसे नै हेलिनि दिदि खन्थाइ बियो नै। गुड मर्निं लोगोफोर, नै फुंनि ब्लग लाबोलायबाय आङो। मैयाथ' जानाय लोंनाय ओरैनो लानो हायासै, मानो होनबा लाइनबो गैयामोन, खोमसि खोमलाव थांलाय फैलाय ना, बेनि थाखायनो आङो लानाय जायासै। ओमफ्राय दा सिखारबाय नै बुथेथे सिखारबाय आरोना नै। ओमफ्राय ओरै जोंनि बारिथिं ओरै एसे बेरायफैबाय आरो आङो नै लोगोफोर। ओमफ्राय मैयानि ब्लगाव आङो फुख्रि मोनसे खिथादोंमोन ना, ओमफ्राय नैबे गंसे आरो फुख्रिया। ओमफ्राय नै फिदिंनानै खिथाबावनोसै आङो। ओमफ्राय ओइ फैदो ओरै फै, बैथिं आन्दोआव। नै बे गंसेबाव आरोना फुख्रिया, गासै गंथाम। मैयाथ' अखायानो अखा सिदोब जाजोब्बाय जायगाया। ओमफ्राय दिनै फुङाव हायाखै आरो लोगोफोर, बार बारस्रोलायदों नै फुंनिफ्रायनो आरो बार बारस्रोनाया। थार बेवाइनि अमा नै अन्थावथावथार आयौ मेगनखौ नायलाय नोङो, जि अन्थावथाव गिदों। लोगोफोर जोंना लामायाबो मोननै नालाय, नै मोनसे लामाया नै बेजों फिरफिलि थांलाय फैलाय लांलाय लाबोलाय खालामो नालाय बेवाइया। ओमफ्राय दा नै लामानि अबस्थायानो गैया। थालिरा जि जानो होननानै जाखाबाय नै लोगोफोर। एकदम दहाय खिथानाय फुख्रिया बेनोमोन लोगोफोर, नै थालिरानो जानो होननानै जाखाबाय। आयु मा गोमलाबायखोसै एम्बु। मोनसे मुलि बिफां खिथानो आं लोगोफोर, नै गिलय बिफां लोगोफोर। नै बियो
जि बै समाव कर'ना जानाय समाव जों बेखौ जि देयै लोंदोंमोन आरो नै गिलय बेखौ लोंनांगौ सम सम नै बिराद दङ जोंनाव गिलय बिफाङा नै मानलाजोब्बाय आरोखि ना फुरा गिलय बिफां गोजा नै बेबोथ' गिदिर जाथारबावबायसो नै जेराव मेरावनो दङ नै मानला लाजोब्बाय बेखौनो रुनानै लोंदोंमोन आरोना बेनि देन्थाखौनो बेनि गोरा देन्थाफोरखौनो बेबायदिखौनो माने रुनानै लोंदोंमोन आरो जोङो मासे बुथारबाय नै बेवाया खोरोरो जालांबावनोसै नै हाबाब जि थै गबायहाय नै फुट गबाय नै थै लोगोफोर दहाय दाउ बुथारनाय नुदोंमोन ना नोंसोरो नै बेदरा बेसेबां ओंखारदों लकेल आरो नै दा ओमफ्राय ओरैजाय सामब्राम गुफुर बानलु नै मसाला ओमफ्राय नै संख्रि हालदै थाव रेडि लाखाबाय ओमफ्राय फारसेथिं नै साराया गरम जागासिनो दा बेयाव आं संहरनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा आं साराय थाव हरबाय एसे नायनानै थानोसै बेदरखौ जाबाय लुबैनाय खालामगासिनो औ संनानै थानो रोखोमनि सामब्राम हरसै बानलु हरबाय नै आं ओमफ्राय मस्लाखौ हरबाय नै आं ज'जों ज'सो Tapi bener, tapi lo keluar di tukang siang kan? Nih, ini nama kenapa nanti? Tuh, ini banget. Ada mosla songkai tahu namanya tuh nih. Tadi aku kemarin sih. Này लोगोफोर दैया रानबाय ओमफ्राय आङो दै होनोसै आरो दहाय बे गारबाखौ एकदम हमनोनो हायाखै आङो औवा बननि अर नालाय ब्ला ब्ला ओरैसो फैजोबदोंमोन ओंखायनो बिजौ हमनानैसो एरदोंमोन आङो बोरै दैया दै होनोसै नै नै जोंना बेदरनि दैया रानबाय नै लोगोफोर जि मोजां जाबाय नायलाय ओमफ्राय बे साराया अराव संग्रासो दे मुगैनो नाङा लोगोफोर गेसाव संग्रा एक्सट्रा दंखायो बे अराव संग्रा आरो नायदो नै गोथाव नुदोंना नुवाखै खन्थाइ नुदोंना नै लोगोफोर आंना ओंख्रिया जाबाय बेबायदि ग्रेभि खालामबाय नै बिदि जेब जेबनो ओमफ्राय दा आं साखिनायनोसै गोथाव जाथारबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय दे नै दाउ बेदर एवनायावनो जोबथाबाय दा जायै लोङै जों थांसै बबेयाव थांगोन नोंथांमोना नुलांबाय थासिगोन दा